फै दिनैनिफ्राय बे नोंनि रुम। जागोन दे आयै। खोनासंलाय बिहामजो। औ आयै। गोदो जि जाबाय बेफोरखौ आरो गोसोखांफिननो नांलासै, बावगारजोबदो। दिनैनिफ्राय बे न'आ नोंनि आरो नोंनि बिबानखौ नायनाया जोंनि। जागोन आयै, आं सिगांनि बाथ्राफोरखौ गासैखौबो बावगारजोब्बाय। आं दिनै गोदान जिउ मोननाय बायदि मोनफिनबाय, जेराव नोंसोरखौ बिहाव बिखुनजो आरो गोमथाखौ गावनि फिसाय महरै लोगो मोनफिनगोनखौ आसा लानानै। आयै, नाथायबा गोमथाया बहा दंहैयो आरो बियो माब्ला आंनि सेराव फैगोन? फैथारगोन। बे साननैसोनि गेजेरावनो आंनि फिसा गोमथाया नोंनि सेराव फैगोन। दिनैनिफ्राय बे गासै न'खौ बेंनाय, नायनाय, जोथोन लानाय, साब सिखोन खालामनाय, मावनाय दांनाय गासैबो नोंनि आखायावसै बिहामजो। जागोन आयै। आं बे न'खरनि बिहामजो जाबायब्ला आं गासै बिहामजोनि मावनांगौखिनि, फालिनांगौखिनि नियम नितिफोरखौ आं मानिलांगोन आयै। गोजोननाय थाबाय बिहामजो। दे नों रेस्ट लादो। आं खाफाल मोनदा नङादां माथो। आंनि खाफाला मोजांथ'। आं दे दिनै बे न'खरनि बिहामजो आरो गोमथानि हिन्जाव। आं दिनै गावखौनो जोबोद लाजिसिलु लाजि गुसु बायदि मोनदों। आं दिनै बे न'खरनि बिहामजो आरो गोमथानि हिन्जाव। आं लाजियो। आं बे गोमथानि हिन्जाव महरै गोमथानि न'आव दंफैयो, नाथाय गोमथाया बे खबरखौ माला मोनगोन? बहा दंहैयो? माब्ला आंनि सेराव फैगोन? बोरैबा सोरबा सिख्लाफोरखौसो लानानै बहाबासो दोनखारलाङाखैथ'। आं मानो बिदि सानफ्लांदों? ओहो, गोमथाया बेबायदि खालामनाय नङा। नाथाय खालामनाय नङा होननानै सोर मिथिगौ? सोर बुजिनो हानो? बोरै हमनो हानो मानसिनि गोसोखौ? बोरैबा जुदि आं साननाय बायदि गोमथाया जामारदोंब्ला बे बारावबा आङो थांनानै थामारखाया। खनसे नङा खननै जाबाय आङो बे न'खराव बिहामजो जाफैनाया। सिगां बारनियाव जि जाबाय, बे बारनियावबो जुदि आं बे न'खरखौ गारनानै थांफिननो गोनां जायोब्ला मा मोखांखौ आङो बुहुमाव दोनबावगोन? आंबो जि फाग्लि, मा खोथा सानबाय थायो। दाखि आङो बेफोरबायदि खोथाखौ साननानै उगुल थुगुल खालामबावनो सम दंबावो? आंथ' दायो सिख्ला नंला, बिहामजो जाबाय। आं मानो न' सिङाव एरसोनानै दंबाय थायो? ओंखाम संग्राया बहा दं? सिनिफोरा बहा दं? आं नागिरनानै आइ आरो आफानो गुदुं साहा फुदुंना हैनोसै। जोबोद गोजोननाय मोनगोन बिसोरो। बिसोरबा संख्रि साहासो बांसिन लोङो ना सिनि साहासो लोङो? आं दा बोरै मिथिबावनो? सोंना फैनायानो मोजां जागोन। आं सोंहैबा आंखौ जानांगौ बिसोर फुदुंनोसो होनाय नङा। बेनिखायनो आङो दिनै सिरि फार्स्ट टाइमनि गाव हारसिं फुदुंनानै हैगोन। बिहामजो गोदानानो सोरबा संख्रि साहा होयो नामा? संख्रि साहा नाङा, गोदै सिनि साहा फुदुंनानै लांगोन। गोदै सिनि साहा फुदुंना होबासो अननायाबो गोदै जागोन। बेखौनो फुदुंनोसै आं। दाबा सिनियाबा बहा दङ? सापातफोराबा बहा दङ? उनाव नागिरबाय थानोसै। सिगां नैबे दोकसियावनो आङो दैखौ फुदुंना लाग्रोनि। गोमथाया आंखौ नुफैबा आसरित मोनलायसिगोन बियो। गंबा खुसि जागोन बियो। लाजिनोसो ओंखारो आङो। माबा माबि सानफ्लाङो। आं हारसिं बेसेबां रंजाबावनो? गोमथा, नों माब्ला फैफिनगोन न'आव? फैदो ना गोख्रै। नों थानायमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन। सानैजों जमा मावलायनो मोनगौमोन। आं सिनि होगौमोन, नों सापात होदोंमोन। बिमा, बिमा। आफा? आयै, नों बेयाव माबोरै सफैखो? आंलाय सिमांसो नुखो ना मोगथां? आफा, मोगथाङावनो, सिमां नङा। नों बेयाव माबोरै आरो माला सफैखो? गैला। दिनै आरोबाव नांलायनाय जाबावसिगोन। दानो हिनजावा नुबा जाखावथारसिगोन। माने आफा? आइया मानो रागा जोंनो? आइयानोथ' आंखौ बिहामजो लाबोबाय। ना आंखौ बिहामजो लाबोनायखौ नों मिथिया नामा आफा? मा? गोमथा बिमाया नोंखौ लाबोबाय? औ आफा।
मा सरि आं माथो जेबो पात्तायानो गैया आरो गोमथा बाबाया न'आवनो गैया नोंखौ मा होननानै लाबोखो गोमथानि थाखायनोथ' आंखौ लाबोनानै दोनफैबाय आफा खोनादों आंबो गोमथाया न'आव गैया होननानै बेनिखायनो आइया आंखौ लाबोनानै दोनफैबाय आं फैयोब्लासो गोमथायाबो फैफिनगोन होननानैहाय आरो आफा आंबो गोमथाखौनो नेनानै दङ माब्ला आं फैनाय खौरांखौ मोननानै न'आव गिदिंनानै फैफिनगोन बियो हामथारबाय फिसा हामथारबाय नोम्माया मोजांखौनो खालामबाय आरो नों फैना थाफैनाया मोजाङानो जाथारबाय नोंखौ खबर मोननानै आंनि फिसा गोमथायाबो फैफिनथारगोन सोर मिथिबावगोन आफा गोमथाया दे फैफिनगोन न'आव आरो गोमथाया हारसिं दङना सोरबा सिख्लाजों दङ सोर मिथिनो बेसेबांबा गोबाव जाबाय ना गोमथाखौ नुनो मोनदों ना गोमथानि फन ना गोमथानि माबा मोनसे खबर जेबोआनो गैया जे न'खराव सेंग्रायानो गैया बे न'खराव दिनै सिख्लाया सिगां फैनानै थाफैनो गोनां जाबाय आंनि उदैयाव थानाय गथ'नि थाखायनो आफा आरो आंनि बोदोरबावलि गोसोआबो गोमथाखौ बावनो हायैलाय गोमथाखौनो नागिरनानै फैफिनबाय हामबायसै दे फिसा हामबायसै नों जेबो जिंगा सिनांगौ गैया फिसा नों गोसोखौ गोनो गोथो खालामनानै दाथा आंनि फिसाया फैफिनथारगोन आं नागिरगोन आंनि फिसाखौ आं नागिरगोन दे फिसा आं नोम्माजों रायलायहैनि र' नोम्मायानो मिथिहोआखैना गोमथा बिमा बिहामजो गोदाननि ओंखाम गोजा गोजा जाया दिनै अमा बेदर लायनि माथो आफाया जोबोद खुसिहाय आंखौ जोबोद अनगोनदां गोमथा बिमा रथ'साय औ माथो जाखो हाथाय दांद्रं हाजोआव जेव माखौथो मिनिनानै खिन्थिखो आसरितलै नोंबो बिमा बिराद सोमोनांथाव खामानि मावखोमानो रोङो माथो ओंखाम संग्रायाव नोंखौ नागिरलांदोंमोन आं आलासि गोदानबो फैयो माथो अमा बेदर लायदो बिमा अमा बेदर ओंखाम गोजा जाया दिनैनि दिनाव खोथाया बेसो बेनिखायनो आमुखाया दिनै मोख्रा बायदि हाथाय गुफुर खिन्थिबाय थादों लाजिनोबो रोङादां थुइ माबायदिब्रा रंजानोबो मोना नोंनि रंजानाया दिनै बेलेग जाथारदों नोंनि थाखाय दोनफैनाय बायदि मोनदों नामा नोङो लाजिनो रोङै बिहामजोसो फिसालानि थाखाय लाबोनानै दोनफैदों बेखौनोथ' आंबो बुजिदोंना आंनोलाय मानोथो नांबावगौ बिहामजो लाबोदों बेखौ आंबो बुजिदों बेनिखायनो दिनै खुसि जादोंब्रा अमा बेदर लायनि मोनथिया बे हुवाखौसो बरायना लागोन बायदि मोनबाय आङो गावहासो माथो खुसियानो लाजाया बिदि नङालै बिमा बिदि नङा ओमफ्राय दालाय बहाथो थांनो नागिरदों नों बिमा लामाथिंनो ओंखारलांनि र' बहाबाफोर बाबानि खौरां मोनगोनदां बाबा गैयैनिफ्रायनो न'खौनो दरसि मोनथारबाय बेनोथ' जाबायलै बिमा मा जाबावगोन बे फिसाला सासेया बहा दंहैयो खबर गैया नाथाय बिमा बिहामजोखौथ' लाबोनानै दोनफैबाय खोथाया एसे बोरैबा जागोन ना बिमा सेंग्रायानो गैया सिख्लाखौ लाबोनानै दोनफैबाय सेंग्रा गैयाबालाय बे सिख्ला बेसेबांथो थानो हारसिं बेसे गोबाव थागोन जोंनियाव बेसे गोबाव नेगोन नों बेफोरखौ जेबो मिथिया आं बे मा प्लान खालामगासिनो मा प्लान बाव आरो नोंनियालाय सानदों नामा नोङो बेखौ अराय समनि थाखाय बिहामजो होननानै नङा बांद्राय रंजानो नाङा आंनि बाबाया बेनि थाखाय दिनै बहा दंहैयो गोदाव सोराव बे सिख्लानि थाखाय बिमा बिफाखौबो गारनानै दिनै खा खबर गैयालासिनो जाबाय जानांगौ आंनि फिसालानि खोमायाव दावखाखौ आंनि बिमाया बिहामजो लायबाय होननानै खोनायोब्ला बे फैफिनगोन बेनि थाखायसो आं बेखौ लाबोनानै दोनफैदों जाहाथे बेनि फैनायखौ मिथिनानै आंनि फिसालाया न'आव फैफिनो खोथाया बेसो बुजिबाय नाथाय बिमा नों मानो आरो बेबायदि गोरोन्थि खामानि मावनो नागिरबावखो नों नोंनि फिसालानि थाखाय दुखु आरो बिखा खामदों बे सिख्लाहाबो गोरबो बिखा दङ बे सिख्लाहाबो बिमा दङ लासैसो नोङो बेबायदि मालाय हिन्जावसाखौ बारे बदनाम खालामबाय थानो नाङा मालाय सिख्लानि गन्थं हानो दा सान बिदिब्लालाय मानोथो लाबोखो नोङो लाबोनाङामोन ना बिफा आं नोंखौ बेसेबां मा बुंबावनो आं बुंदों ना आं बेखौ बिहामजोनि थाखाय अराय समनि थाखाय लाबोआखै आंनि फिसालाया फैफिनगोन बेनि थाखायसो आं लाबोदों बास आंनि फिसालाया फैफिनबाय गनायबा गनायबाय आरो गनायासैबालाय थुनहरफिननोसै थाखा एसे हरनानै आंनि फिसालाया फैफिनाबालाय थुनहरफिननोसै आरो बेखौबो न'आव सि माबायदि बिमा नोङो सानदोंमोन आं सोलायबाय नोङो नाथाय बांसिनसो गाज्रि जानानै दङ ओइ बिफा आं जि खालामदों आंनि फिसालानि मोजांनि थाखाय आं खालामनो नागिरदों बेयाव नोंहा मानो हेंथा न'आवनो था जेरावबो थांनो गोनांथि गैया अमा बेदर लायनो जेबो गोनांथि गैया न'आवनो दालि दं आलु दं सयाबिन दं बेफोरखौनो संगोन जागोन फैसा खरसा मानो खालामनो आं एसे ओंखारलांनि र' बाबाखौ बहाबाफोर खबर मोनगोनदां
बे हिनजावखौ आं हाबा खालामनानै जामब्रबाय आङो जोबोद जामब्रबाय पस्तायबाय आं बे हिनजावा जेसेबां सालु बेनिख्रुइ आं बांसिन सालु जानांसिगोन बे सानदों बेखौ होखारहरफिननो आं सानगोन बेखौ सिरा जिबननि थाखाय न'नि बिहामजो खालामनो अन्थाइ बिखा नङा आं हाया बेबायदि खालामनो मानसिखौ आं दं जों गारासै नोङो फिसा आं दं बिहामजो गोदाननो दालि आलु सयाबिनजों ओंखाम जाहोगोन नामा दिनैनि दिनाव थांगासिनो आं अमा बेदर लायनो आयै बुं मा जादों आयै मानो मोखां सोम सोम दरसि दरसि दंबाय दङ नोङो आंनि फिसाजो दावखाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो न'आव थानाय समाव न'खौ गोजोन स्रां स्रां मोनोमोन आंनि फिसा हिनजावा न'खौ गारनानै थांनायनिफ्रायनो न'खौनो अमासि दमासिसो मोनजोबथारबाय नंगौ आयै नों जेरै मोनदों आंबो बेबायदिनो मोनदों सानफ्रोमबो दावखानि गाबबाय थानाय बिखौ बुरखायनो मोननाय बिनो ओंखाम जानो थिनबाय थानाय बिनो दै लोंनो थिनबाय थानाय बिखौ बुरखायबाय थानाय आंबो जोबोद गोसोखांदों बेसेरिया दाबा माब्रै दंहैयो गोसोखांदोंना खाङाखै जोंखौबा बिहामजो जोबोद गोसोखांदों आं आइ दावखाखौ जोबोद नायनोबो लुबैसोदों फिसाजोखौथ' लानानै थांबाय र' नाथाय सेंग्रायासो न'आवनो गैया माब्रै दंहैयो बियो बेखौबा बेयाव बिखुनजोआबा माब्रै बाहायदों अनदोंनाबा अनाखै माब्रै मिथिबावनो दालाय आयै बारा सिन्था दाखालाम दे सिगां जि जाबाय मालाय बिखुनजोआ गावनो निमाहा बिनानै गावनो गोसो गुरै जानानै गावनो लांफैदोंथ' अनगोन मानो अना जानो खुसि दङ बियो आं फोथायो मिथिगौना आयै आंना दिनै ओंखाम संनायाव ना आगै दावखानिबो भाग लाफालायदोंमोन आरो बेदरखौ राननायाव आगै दावखाया सानफ्रोमबो बुरजा नागिरोमोन ना बिनिबो प्लेटाव हानफालायदोंमोन आङो बे आगै दावखानि होननानै बिखाखौ दोनलायदोंमोन आङो आगै दावखानो बावगारनानै बिहामजो गोसोआ मानिया जाथारदों आंनि माबाफोरसो जाबावगोन नामाथाय बे गथ'नि जिबनाव गोसोआनो माबा गुरलुब मोनबाय थाथारदों आंनि थौ बिहामजो गाबोन थांना फैनिथ'लाय खेनसे न' बां माब्रै थासारिफोरा नायस्रांना फैनि आयै एसेबां लोगो नायहैबा बेयाव बिखुनजोआ माबाफोर साननो हागौ नामा एसे साननैसो थांथों र' थांगोन नायहैगोन जोबोद गोसोखांदों आं दावखा फिसाखौ आंनि फिसा हिन्जावखौ जोबोद गोसोखांथारदों